राजनिति हिसाबै दोनबा मोजां जायो मानो पार्सनेलि लांखो आंथ' सोरनिबा न'आव बम गावहैयाखै आंथ' सोरनिबा न'आव गारि फुख्रुबहैयाखै नोंथांमोनासो फेरेंगा प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारासो बुख्रुबनाय जोख्रुबनायखौ सिगां खालामग्रोदों जे नोंथांमोना UPPL हिसाबै थाबाय था रावनिबो न'खर संसारखौहाय नोंथांमोना उल्टा सिदा खालामनो सेस्था दा खालाम आरो आं सिदायै बुंगोन जेबायदि बिथांमोना बम गावदों आंनि न'आ जुदि खालामोमोनबा आंनि बिमा बिफाया साख्रि गैया फिसाला सासे दं आं दिनैहाय बिब' दंमोन हाबा जाबाय मानि थाखाय बिदि पार्सनेलिटि खालामैखो खुलुमबाय दिनै बेलासिनि गाहाय हामलायनाय आं बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आङो बुंनांगौ सानाखैमोन एक्चुअलि थेवब्लाबो आं दिनैहाय बुङामोनब्लाबो आं बुंनो होननानै आं दिनै मोनाब्लिबाबो आं दिनै बुंनाय जाबाय मैयानि जाथायनि सायाव गोबाङावहाय बडलेण्ड बुब्लि बडलेण्ड रादाब निउस चेनेलावहाय गोबां नुनो मोनगासिनो दङ नाथाय बिथांमोना थारैनो मा जामारदों बेखौ फंसेबो बाथ्रा बुङाखै दिनैहाय जुदि नोंथांमोननि न'खरावहाय सोरबा राजनिति दोलाहाय जुदि टारगेट खालामनानै जुदि बमा गावहरोब्ला आंनि बिमाया दिनै आंनि बिमा बिफा उन्दुगासिनो दङमोन आं होमबा गहपुरनिफ्राय फैगासिनो दङ आं सफैदों मोनानि 12थायाव बिसोरो मोनानि 10ता 11तानिफ्रायनो बमा फरखा गावगासिनो दङ बावहाय खिन्थु आं जेबो बुंनांगौ गैया नाथाय मानो आंनि न'आव थांनानैहाय टारगेट खालामनानै मानो थाखाय दिनैहाय आधा घन्टानिफ्रायबो बांसिन दिनै आंनि बिमा बिफा उन्दुनो हायै आंनो फन खालाम बुंहरदों बे समाव आङो बिजनेससिमल' मोनदोंमोन जे बाबा दिनै जोङो उन्दुनो हायै अबस्था जाबाय मानि थाखाय दिनै जोंनि न'आवहाय इसिबां फरखा गावहरदों दिनै मानि थाखाय इसिबां 60 शट 70 शट बमखौ मानो नन स्टप आधा घन्टा थाखाय गावहरदों होननानै दिनै आंनि बिमाया कमप्लेन हरदों आंनावहाय बेयाव आं खबर लाहरदों जे मा जामारदों मा खोनाखो आङो दिनैहाय UPPLनि 18ता समस्तियाव बिथांमोना टिकेट डिक्लेयार खालामदों नोंथांमोना टिकेट डिक्लेयार खालामदों बम गाव फरखा गाव बुंनांगौ गैया दिनै नोंथांमोना आंखौ बुंगासिनो दङ जे आं सोरनिबा न'खौ जोसिदों दानसिदों होननानैहाय असान्ति परिबेस सृष्टि खालामनानै नोंथांमोना बुंदों नाथाय सैथोआ मा 2024आवहाय MP इलेक्सनावहाय नैबे लैहोर गयारिखौहाय BDC दिनै जोंनि BDCनि मोनसेल' BPFनि सेन्ट्रेल अफिस दङ जोंहा दिनै बाजै हटेल खाथियावहाय बेयाव अपेनलि अन केमेरा सोर बुजेनग्रा दिनैहाय आंनि गामिया बाथिपारा गामि सुजित नार्जारी गिबि मुंख्लं आन्दलन बडलेण्ड आन्दलननि गिबि मुंख्लं सुजित नार्जारीनि गामि दिनै बे गामियाव थांनानैहाय आंनि गारिखौ सोर बुख्रेब हैजेना बेखौ सिन्था खालामग्रो आंनि न'आव जुदि आधा घन्टा बम गावहरदोंबा आंनि बिमा बिफाया उन्दुनो हायाखै राजनितिखौहाय राजनिति हिसाबै दोनबा मोजां जायो मानो पार्सनेलि लांखो आंथ' सोरनिबा न'आव बम गावहैयाखै आंथ' सोरनिबा न'आव गारि फुख्रुबहैयाखै नोंथांमोनासो फेरेंगा प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारासो बुख्रुबनाय जोख्रुबनायखौ सिगां खालामग्रोदों दिनैहाय आं दिनै बे नोंथांमोननि निउसनि गेजेरजों बुंनो नागिरदों दिनै आं जायनि न'खौहाय बिथांमोना बुंगासिनो दङ जोख्रुबहैदों दानसिदों होननानैहाय बे न'खराहाय आंखौ गोदो उन्दै समनिफ्रायनो जे समाव आंनि बिफा बिजय गयारियाहाय बाथिपारा प्राइमारिनि प्रेसिडेन्टमोन बै समनिफ्रायनो दिनै सिमनि सिगांनिफ्राय खैबार गुलि गावगारहैनानै आंनि बिफानि खर'आव सिलाय थुहैखो बे आंनि गोसो गोरबोआव दङ आं बेखौनो खावलायनो नागिरदों नोंथांमोना UPPL हिसाबै थाबाय था UPPL हिसाबै खामानि मावबाय था नाथाय सोरनिबा न'खरखौहाय उफुद्रुग दा खालाम सोरनिबा गारि बुख्रुबनाय सोरखौबा पार्टि अफिसाव बुहैनाय बे खामानिखौ नोंथांमोना सुरु दा खालाम नङाबा खिन्थु रायजो राजाया नोंथांमोनखौहाय दिनै बिसास खालामनाय नङा आरो नोंथांमोना जे मिसा प्रसाद खालामगासिनो दङ जे आं सोरनिबा न' बुख्रुबहैदों जोसिहैदों आरो आङो दिनै जोङो मैयाहाय जोंहा बातासिपुर दिकेजलिनि बातासिपुरनिफ्राय जोङो मिटिं खालामनानै फैनायावनो आं 11थायाव सफैदों आं गारि सालायबाय थानाय समाव आंनि बिमा बिफाया गाबै आंखौ बुंहरदों जे बाबा नों राजनितियाव ओंखारनानैहाय दिनै जों मानो खस्थ' मोननांगौ दिनै जों मानो आधा घन्टा उन्दुनो हायाखै मानो इसिबां बम गावफैदों होमबा आं सिन्थागोन नामा जायनि जाहोनाव आं रागा जोंनानैहाय दिनै निउसनि गेजेरजों बुंनो नागिरदों जे नोंथांमोना UPPL हिसाबै थाबाय था रावनिबो न'खर संसारखौहाय नोंथांमोना उल्टा सिदा खालामनो सेस्था दा खालाम आरो आं सिदायै बुंगोन जेबायदि बिथांमोना बम गावदों आंनि न'आव जुदि खालामोमोनबा आंनि बिमा बिफाया साख्रि गैया फिसाला सासे दं आं दिनैहाय बिब' दंमोन हाबा जाबाय मानि थाखाय बिदि पार्सनेलिटि खालामैखो
दा बेनो गोसो गोरबोआवहाय बहुद रागा दङ जों मालायखौ बुफिननो थाङाखै जों मालायखौ गारि बुख्रुबफिननो थाङाखै जों सोरखौबा बुनोबो थाङाखै सोरनिबा न'आव जों बुख्रुबफिननोबो थाङाखै नाथाय इउपिपिएलनि जे खामानि शान्ति परिबेस फैबाय थाबाय होनदों बिथांमोनाहाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जुदि शान्ति परिबेस फैदोंबा पार्टी अफिसनि बायरायावहाय 2024नि एमपि इलेक्सनावहाय अन केमेरा मानो बुखो आंनि न'आव थांना आंनि गारिखौ मानो बुख्रुबफैखो दिनै पुलिसाहाय बिनि थाखाय माबा मोनसे राहा लामा लानाय जादों नामा दिनैथ' सासेबो जेलाव गैया अपेनलि बुदों बावदांनि जेबो भुल गैयामोन होमबा बारा जोंखौल' दसिबा जाया जोङो शान्तिखौ लुगैयो शान्ति थाबाय थागोन अराय सम थागोन खिन्थु राजनितिखौ लानानैहाय रावनिबो न'खराहाय जाहाथे दुखु मोननो नाङा रावनिबो बिमा बिफा जाहाथे मोदै गनो नाङा